गुथि जनाय दखरा रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै बे बिजयपुर जे मोनसे हालामाव दिनै साननै हाबाफारि लानानै बैसागु फालिनाय जादों। बेवहाय फैनो मोननानै गुबैयै आङो खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बेवहाय बुंनांगोन फारियाहाय आफा वीरेन्द्र कुमार ब्रह्मनि मेथाइ देंखोनि सेर सेरजोंबो एसे रंजाफाबाय, माने गोजोननाय मोननायजों जोंबो रंजाफाबाय। आरो लोगोसे बावहाय दिनै बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनिनो मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे बिथांमोननि मावथि हान्जा आरो जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनिनो आरो साथाम मावफुं सोद्रोमा फारियै बिनद बसुमतारी, प्रदीप सरगयारी आरो राजेश सरगि हाइलाकान्दिनिफ्राय बेवहाय माने बैसागु फोरबो सफैनो हादों। बेखायनो खोब मोजां मोनदों। आरो रायजो राजानि जि मोनसे बाहागो लानानै रंजानाय बा बैसागु फोरबो फालिनाय बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों। जायखिया जोङो दिनैहाय बेखौनो आङो बुंनो लुबैगोन, बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जानानैहाय रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय आंनि बावनाया थागोन। आरो जोंनि मावनो गोनां जि मावनो लानाय हाबाफारिफोर बेखौ जोङो सानलाय हलाय बोरैहाय मावनो हायो, जोंनि हारिमुखौ जोंनि बैसागुखौ रंजानाय फालिनायजों लोगोसे बुहुमनि फैसालिसिम लांनायनि जोंहा जि बिबान दङ आरो बर'नि राव हारिमु थुनलाइ बा जोंनि बे हारिमुखौ गेवलांसार होनायनि जि मोनसे गिलिर बिबान, बे बिबानखौ जोङो बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफोर बयबो सांग्रां साग्रिद जायोब्ला जों सानसे समाव जोंनि हारिमुनि आंगो बर'नि खाम सेरजा सिफुं जथा सेरजा गंगोनानि जे रिंखांनाय रैसुमै देंखो, बे देंखोजों बैसागु रंजायो फालियो जों मोसायो, बेखौ जोङो बुहुम फैसालिसिम लांनो हाथारगोन होनना जा फोथायनाय दङ। आरो बाथ्राया बेनो, बड'फायाबो जोंनो सोमावसारनायनि सेर सेर फोरोंलांदों, जोंनो मोन्थोर होलांदों। बर'नि राव थुनलाइ हारिमु रांखान्थि राजखान्थि मोनफ्रोमबो दिगावनो जोङो रोंगौसार जानांगोन, जोङो गोख्रों जानो हानांगोन, लेखा फरायनाय समाव फरायनांगोन, जोङो बिदिनो गेलेनाय समाव गेलेनांगोन, रंजानाय समाव रंजानांगोन, बिदिनो जोङो आबाद मावनाय समाव मावनांगोन। बेफोर बाथ्राफोरा बोथोरजों सोमोन्दो दङ आरो जोंनि मावनो लानाय हाबाफ्राबो बोथोरजोंनो सोमोन्दो दङ। बेखौ जोङो फारि फारि बोरैहाय मोजाङै मावफुंलांनो हायो, बेनि थाखाय जोंनि साननो गोरों माखासे सानसुमैफोर बा जोंनि आइ आफाफोर आरो जों माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै खौसे जानानै जेब्ला जोङो हारिखौबो अनसायनानै हारिखौ गोरबोजों मोजां मोननानै जोंनि हारिनि राव हारिमु फोथांनो थाखाय बयबो गोसो गाखोनानै सिगांबोयो, बिबान लानानै खामानि मावलायलायो। बावहाय जाफुंनि जेबो बाथ्रा गैया। सानसे समाव जोंनि थांखियाव जों सौहैथारगोन, बे मिजिंखौ जों लानो हायो। जोङो सुबुं हिसाबै जोंहा मिजिं दङ, जोंहा थांखि दङ, जोंहा सिमां दङ। बेफोरखौ जोङो थांखि मिजिं सिमां बेफोरखौ सानसे समाव जोङो सुफुंनो हागोन, मोनफुंहैगोन। बे मिजिङाव जों सिगांलांगोन। बे समाव जिहेतु धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जिहेतु जनाय दखराया बर' गामिफ्रा ओरैबायदि गोलैसोनानै थानाय, जे थांफै हान्था मेलानि थाखाय गोबां भुगिनो गोनां जायो। बेनि सायाव नोंथाङा जिहेतु सासे दैदेनगिरि हिसाबै बेनि बाथ्राफोरखौ लानानै, बे आयदाफोरखौ लानानै जोङो जि मोनसे गोहो मोनबाय, दिनै बर' कसारि मोनसे गावारि खुंथाय मोनबाय, बेनि दारैहाय जों मा मावनो हायो, मा होनो हायो, बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो नाजालांबाय थानि आरो जोङो खौसे थायोबा जोंहा मिजिं दङ। जोंनि दैदेनगिरिफोर, जोंनि जायफोरखौ जोङो राजखान्थियाव दैथायहरदों, जोंनि MP MLA मन्थ्रि बा जोंनि माखासे पन्सायतनि दैदेनगिरिफोर बा बिदिनो जोङो जायफोरखौ जों राजखान्थियाव हरनाय जादों, बे मानसिफोरखौ जोङो जोंनि हारिनि बा सुबुं समाजनि बा सुबुं माहारिनि मोजां खामानि मावनो जों दैथायहरखादों। बाथ्राया बेल' जों मावहोनो हायाखै, मावहोनो हायैनि जाहोनबो थागोन। बे जाहोनखौ जों बिजिरनानै नायोबा जों बेखौनो मोनगोन जे जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ जोङो एसेल' सुबुं अनजिमानि बेफ्राव रायजो जानाय जि मोनसे लोरबां हालोदाव रायजो जानानै दङ, जोङो जि मोनसे अलखद गोनां मुलुगाव रायजो जानानै दङ, बावहाय खौसेथिया जेब्लाबो जोंनो गोनां जागोन। आरो खौसेथिनि गेजेरजों जेब्ला जोङो माहारियारि आफादफोर, जोंनि रायजो राजाफोर बयखौबो ज' लानानै खामानि मावनो हायोबा, जोङो नारसिननानै जोङो दैदेनगिरिफोर बा जोंनि सरकारनि जि मोनसे अनसुंथाइफोर बा जोङो बिथांखिफोरनि जि मोनसे जोङो खाबु मोननांगौ, बेखौ जों आदाय खालामनो हानाय जागोन। बाथ्राया बेखायनो मेसेजआ आं बेखौनो होनो लुबैगोन, रादाबा बेखौनो होनो लुबैगोन जोंनि रायजो राजानो, जे जों खौसे जानांगोन। जायखि जेखि थासारियाव फैयाथों मानो,
जोङो खौसे जाथारनांगोन नङाब्ला जोङो गुबुन हारिजों गोबां सुबुं अनजिमा थानाय गुबुन हारिफोरजों जोङो बिदिनो बेसेन होजानाय नङा बा जोङो जि मोनसे थांखि बा मिजिं लानानै जों खामानि मावनो नागिरदों बेफोराव जों जेब्लाबो हेंथाजों मोगा मोगि जानांबाय थागोन बे सैथो बाथ्रा ओंखायनो खौसेया जोंनि थाखाय बर'नि गेजेराव दिनैबो गोनांथि दं मानोना जों मोनथिगौ इउनाइटेड उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल बे बाथ्राफोरखौ जों मोनथिगौ